साजायखांजोब्बाय दिनै न' गोदान लागोन इसा बरनालि मोना जोंहानिनो बिदा गेदेरनि न' नै न' मालिका बरनालिया न' गोदानाव थानो मोनसिगोन ना बिराद इन्टारेस्ट आरो दिनै बरनालिया नै साजायजोब्बाय दिनै फिथा हास'थ'वाखै फिथाखौ दसे उनाव हास'सिगोन हास'नो रेडि जागासिनो दसे सिमा हास'सिगोन मालायनि न' गोदानाव थाजेनसिगोन नामा सिला फट' खेबसेमोन दे गोदाननि नै फिथा हास'हांदों रेडि जाखाजोब्बाय नै खुलुमयो सिमां गाज्रि नुनाङा होनबानो जाबाय न' गोदान ना सिमां मोजां नुनांगोन होननानै खुलुमबाय न' गोदानफ्राव हासुलानाङा मानाङा हासुलांनो मोननाय नङा न' गोदाना हासु होनो मोननाय नङा आइ आफा गुरुफोर फंलायालाय मा होनगोन बियो दा दे बेयाव थाफैदो आं जेन सानसेयावनो फैफिनथारगोन खोमा जय होदो जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि जय विश्वर गणेश ठाकुर विश्वकर्मानि विश्वर गणेश ठाकुर विश्वकर्मानि विश्वर गणेश ठाकुर विश्वकर्मानि जय हाबदो बैयाव सिन्दुर फोथा थुवाखैसो गोजौ बुरो माबारिया दहायनो दोङो लाबो जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय विश्वर गणेश ठाकुर विश्वकर्मानि जय विश्वर गणेश ठाकुर विश्वकर्मानि जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि जय लक्ष्मीनारायण सत्यनारायणनि जय apa ini kalau mbak ini nih mau godan eksa sih sini जाबाय एबार नै बेखेवखांबाय न' गोदाना न' गोदाननि पार्टिनि दिनै बिराद दावरावथार नै साहा फुदुंगासिनो जा बिराद मोजां गोदौफोरनो सायाबो माल माथा रोगागासिनो दं नै सासे जानाय लोंनाय सोलिगासिनो